बे समाव मोनसे गेदेर खौरां आसामाव फैबाय थानाय गंसे बिरखंआ फ्लाइओभाराव थाबथायो। बे जर'खा बिरखंआ मुम्बाइनिफ्राय आसामाव फैगासिनो दंमोन। नंगौ, बे बिरखंआनो हरखाबै फैबाय थानाय समावनो फ्लाइओभाराव थाबथायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला शिबसागरसिम थांबाय थादोंमोन। गोजौ जौथायनि जाहोनाव बिरखंआ फ्लाइओभाराव थाबथायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे बिरखंखौ शिबसागरनि सासे असमिया सेंग्राया बायदोंमोन। नाथाय बे बिरखंखौ मोनसे गेदेर सिमां सुजुनानै बायनाय जादोंमोन बिथाङा। बे बिरखंखौ गंसे रेस्टुरेन्ट लुनो थाखाय बायनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया बिहारनि मोतीहारीआव जादोंमोन। नंगौ, बे बिरखंआ मुम्बाइनिफ्राय लाबोबाय थानाय समावनो प्रिपाकुटी बिरखं फ्लाइओभाराव थाबथायो। फिन फोरमायबावोदि आसामाव फैबाय थानाय गंसे बिरखंआ फ्लाइओभाराव थाबथायो। बे जर'खा बिरखंआ मुम्बाइनिफ्राय आसामाव फैगासिनो दंमोन। नंगौ, बे बिरखंआनो हरखाबै फैबाय थानाय समावनो फ्लाइओभाराव थाबथायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला शिबसागरसिम थांबाय थादोंमोन। गोजौ जौथायनि जाहोनाव बिरखंआ फ्लाइओभाराव थाबथायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे बिरखंखौ शिबसागरनि सासे असमिया सेंग्राया बायदोंमोन। नाथाय बे बिरखंखौ मोनसे गेदेर सिमां सुजुनानै बायनाय जादोंमोन बिथाङा। बे बिरखंखौ गंसे रेस्टुरेन्ट लुनो थाखाय बायनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया बिहारनि मोतीहारीआव जादोंमोन। नंगौ, बे बिरखंआ मुम्बाइनिफ्राय लाबोबाय थानाय समावनो प्रिपाकुटी बिरखं फ्लाइओभाराव थाबथायो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।